Hello guys, नोंथांमोना नायगासिनो दं Aaswl Bodo YouTube channel। नोंथांमोननिसिम आं खनसे आरोबाव फैफिनलायबावबाय गोदान भिडिअ लानानै। गाइस दिनै आं खानायखौ साइडनिखौ सिनजानोसै आरो बेयावनो दा खानाय सिनजानो थांगासिनो। दा जों खानाय सिनजानो थांनो नागिरनाय जायगायानो जाबाय निकासियाव थांदों गाइस। दा जोङो थांगासिनो निकासियाव खानाय सिनजानो। नै बिजाबो लामा दंमोन आरो ना गाइस, ओमफ्राय दा लामाखौ इखौ ब्लक बानायबाय, माने होथेना होबाय आरो जों आरो होखावलाङो स्कुलाव बेबायदि जानो थाङो। आदे जार खारो लागाव यो साइकेलजों गासिबो होबा साइकेलजोंबो खामानिया जाजोबा सिख्लाफोर लोगो हमनो। ओइ साला सिख्लाबो गैया नालाय ब्रा अट'आवबो बुरिफोरा साथि जानो थाङो। सिख्लाफोरा मोनथे फैथारा। नै गाइस हाबा जाहांनायाव हाबा खालामनो खोमा सोरबा लाबलायसिगोन। गाइस सिगांना मोजां मोनना दाना मोजां खोन्थाहरबानो जाबाय। दा खानाय सिनना मोजां नुदों ना सिगाङावसो मोजां नुयोमोन। कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खोन्थाहरलाय गाइस।